हेलो लोगोफोर दिनैहाय आरोबाव गुबुन मोनसे ब्लग लाबोफिननो नागिरदों ओमफ्राय आरो बर'नि गस्ला लंपेन्ट गासिबो बेखौ नुखाबाय दा सोर बियो सोमदोन बरगयारि ओमफ्राय सासे दंबावो बर'नि बेबो सासे नुजायाखैथ' नामा मानो जायाखै बेलाय जायाखैनो बेजों खोथा गैया बहुत सिस्टेम जे नोंनि गामसा गाननाय मानायफोरखौ दिनैसो नायबाय आङो एमजेनि गामसा गाननाय नैफोर माब्रा दख'ना ना बियो बेखौनो होनना दहायनो बुंखादोंमोन हिनजावफ्रा जुदि दख'नाखौ ओरै थनलायनायबो हौवाफ्रा मानो हाया बे आलादा मडेलब्रा बियो आलादा फेशन ना निउ फेशन आं मा नाममोनलाय बे गान्दा बिखा फिसाजोखौ रेप खालामनाया औ गान्दा माबानि बे ख्राव ख्रावमोननि गामिनि आनकुमानि नामा बिनि आच्छा जायखिजाया खोथाफोरा बिदिनोसै अपारेसन खालामनो थांगोना जोङो नै बेबो सासे दङ ओमफ्राय दा अपारेसना डेन्जार जागोन दिनै जाय लोङो बेखौनो केमेराखौबो ब्ला जाननाय जागोन नायलांबाय थादो दा जों थांगासिनो दं बावखुंग्रियावहाय सोमदोन बरगयारि आरो एनिथिं एमजे बिसोरनि खर'खौल' खोन्थानायसैलाय आं दिनैहाय बारा मिनि हरबाव आदावफोरनि ब्लगाव ब्लग 2 ब्लग 2 बक्सो अफ्रि ब्लग 2 बे 1 नाम्बार ब्लगा मा जाया पासवर्डआनो गैया मोनासै मा जाखोथाय बांद्राय माहाजोनद्राय जाखो ना माखोथाय लंपेन्ट पकेटावसो लायो पासवर्डआ लिरनानै रायजोफोर ना मालाबा सोरबा मोनबावनोसै लंपेन्ट पकेटाव दोनो दोननायालाय आङो मा गामिमोन बे फाग्ला बाबानि गामिजों फैदों दे क'क्राझार मेन जा गामियावबो क'क्राझार जायगायावबो दिनैसिमबो सेन्ट ग्रेभेलनि लामा दं मा गामि होनना बुङो सान्दामारि ना माबा मारिनो जायखिजाया ओरैबो दङ ओरैहाय हाबफैयोब्ला लोगो मोनो दै सान्दामारि जायगायावहाय ओमफ्राय दासिमबो ब्लेक टपिं जायाखै मानो जायाखै बे लामाया ब्लेक टपिं आं जानांसिगौसो सानदोंमोन क'क्राझार मेन टाउननिफ्राय फैयै जों सान्दामारि ना माबामारि बे जायगायावहाय साहा बागानावहाय मोनफैबाय नोंथांमोननो आं बे सान्दाबारि ना मा मारि जायगानि नामा एकजेक्ट नङा सरि क्षमा खालाम जायखिजाया आं एसे नोंथांमोननो साहा बागान जाय साहा बागाना दिनै दिनावहाय लक्ष थाखा जानो हमदों बेफोर जाहैबाय ग्रिन टि जाहैयो ओरैबायदि मोजां बेफोरबायदि आरोखि ना ओरैबायदि साहा बागानखा गुवारानो लाजाया ओरैबो नाय ओरैबो एखेबारे साहा बागान आरोखि ओरैबायदि समान ओमफ्राय बै बे मोनसे दङ बियो गोरान जानानै दङ ओमफ्राय जेब्ला दै मोनगोन ना बेफोर ओरैबायदि साफा ओरैबायदि क्लिन नुगोन माने बावहाय खनसे जिबौजों थ' सौनानै थैजाब्लाबो अरजाया आरोखि थ' सान्दामारिनि साहा बागानखौ नोंथांमोननो एसे खोन्थानाय जाबाय बे डेन्जार ब्लगाव दै थ' लोगोफोर आं दा आरो मोनसे जायगा दंबावो बे डेन्जार ब्लगखौ आं दिनैहाय नोंसोरनो खोन्थाबाय थाफाबाय था साइकेल सालायग्रा सेंग्राफोरखौ गारबोबायलै जों ओमफ्राय दा नैबे मा डेन्जार हाजोमोन ना नामाबो बे डेन्जार हाजोआव एसे मानखोज्रोद हैनोसै गोदोथ' मानखोखाबाय मानखोनानै मेंखाबोबाय थेवबो जों दिनैहाय एसे मानखोज्रोदनि खारन मोनसे हेबिट दङमोन नालाय हाजोखौ मानखोनायनि दा नै बेफोरबायदिनो लामाफोरबो दङ ने डेन्जारफोर फैदोंना ओंखायनो नामानो दिनैनि ब्लगआ डेन्जार मा जादों मा थादों खानायफोरा जाथि जुथि दिनैनि ब्लगआ नामानो डेन्जारसो औ ओइ फैला जुगोन माबा बर'सोलै बाथिना बर' नै बावहाय VIP जों औ माथो नै बावहाय UPPL नि दैदेनगिरिफोरखौ नुगोन हाफां हुफां गामला मोखांफोरखौ नै नुवाखै UPPL नि दैदेनगिरिफोर हाफां हुफां गामला मोखांफोरखौ नुजोबगोन बावहाय जोंबो दा बिदिनो माबा माबि जाख्रु जाख्रा जोंनो नैबे लामाजों फैहोआखैमोन एक्सुवेलि हाजो गाखोजेननोसैसो फल'वार्सफोर लोगो मोनदों नै बाजै आंनि फल'वार्सफोरा बेफोरनो गोजा एसे थांनोसै ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय बेखौ बावखुंग्रि सिख्ला होनो आंबो मोजां मोनथिया सोरबा मोजां मोनथिबा एसे मोजाङै खोन्था अ बसो लिरनानै होखादों हरनो बेयावहाय
आं दहाय डेन्जार भिडिअ जागोन नालाय डेन्जारखौसो खोन्थानोसै एसे बेनो आरोखि बे जाहैबाय बिरगो बावखुंग्रि सिख्लानो बिनि नामा मोजांथ' एसे आब' हाबनो मोना नामा सेन्देलखौथ' खुगोन सेन्देल खुनासो हाबनांगौनो मिथिबाय सुन्दोन सेन्देल खुनासो हाबनांगौ बिबार बायनो हागोन गैथोना जों नुवाखैना बेफोरखौ बे गासिबो थिगैनो दङ जानजिनिफ्राय खर'सिम थिगैनो दं बिथाङा खिन्थु आथिंखौ नायोब्ला वेस्टार्न सेन्देलखौ गावनो गानो दानाबा आंनि सिखामोन जोंफोर वेस्टार्नबो नङा दा वेस्टार्न नङा जों नोंनि केमेरायाव नोंनि केमेरायाव मोजां नुदोंथ' मानसियानो हेन्डसामखाना केमेरायासो बिदिनो नों एक्टरखा रा फंबाय थांनाय बोसोराव बिब'फोरजों गाखोदोंमोन एबारावहाय बिब' रिंखिजों देग्लाय गैया जाहैबाय गाखोलांग्रा माने हाजो आफ्टार लं टाइम गोलाव समनि उनावहाय दिनै फिन खनसे हाजो गाखोबावनि औ मा होनना बुङो आफ्टार लं टाइम होना मा होनो हा जाखादोंब्रा आफ्टार लं टाइम माने नोंसोर गोदो ट्रेनिंआवसोमोन ट्रेनिं प्लास आरो हाग्रायाव थाबाय थादों बेखौ गोसोखांनानै दिनैहाय फिन बावखुंग्रि हाजो जायखौ बुङो दिनैनि ब्लगआ डेन्जार हाजो गाखोनाय माने डेन्जार बियो ब्लगनि टाइटेलखौ आं डेन्जारसो दोनसैलै होनबा डेन्जार बुलायनायब्लाबो दङ बावहाय माबानायब्लाबो दङ बेफोरबायदि हाजो मानखोनो मोनिया बिराद बोसोर जाबाय गैयाब्लाबो 10-15 बोसोर बिनि सिगां जों माइरं बानानै हायराम बिखुंफोरा दोलाजोबोमोन दा बे टाइमाव बिखुं प्लास फाफ्लिफोरा दोलाजोबोमोन खोनाबाय बिखुङा दोलाजोबोरा माइरं 20 केजि माइरं बाना बेफोरबायदि हाजोआ जेबो नङा गोदो औ मोदोम फिसा समावहाय थाबायनाय ओमफ्राय बै जों रकमेन्टआ नै आदिबासियाव रायलायनो सानदोंमोन आदिबासिफोरजों ओमफ्राय जायासै दे बाजैनाव अमा बेदर दं ओइ बाजै बेसाखिना माब्रै बायनाय फाननाय बेसाखिनाया दासो जुरिहांदों जुरिजेनदों मालाबा जागायजेनखो दाउदै दं नै दाउदैनि जायगायाव नैबेखौसो खोन्थाफ्लांदों नोङो साला नैबे जाहैबाय दाउदै ओमफ्राय बेखौ बुद गोथां रुनाय बेफोरो नोंसोर बहाबा सोलोंना फैखानाय ना मा बेफोरबायदि बानायनो बर'नि गेजेरावथ' बेफोरबायदि पकरि सावग्रा गैयामोनलै हा 200 मोनसे हालदेंगायाव बे मोनसेयाव बेसेबां 200 ओमफ्राय नैबे दाउआ जानोखौ दा लुबै नायनाया बारा खालाम ओमफ्राय नैबे मा बियो फारौ बेसेबां दामा 250 माने 2,250,000 आच्छा माबा 250 थाखा 250 थाखा माने 250 रां आच्छा बेयाव मा सावनाय जाखो दा बावहाय चिकेन पकरा नोंसोर माहायबाफोर सोलोंदोंमोन नामा बिदि सावनायखौ सोलोंदों बहा बेंगालर आयु खय बोसोर थायानो बेंगालराव बाबु 8 बोसोरसो नों टाउनावबो सावो नामा दङ बेयाव थाजिम दङ थाजिमाव थायो अ नोंलाय बावहायनो थायो बर'ना हारसा जाखो नोङो माथो रायलायनाया बर' बायदि खोनाया नोंनिखौ ओइ दसे इन्टारेस्ट दाउ बे बेबसाफ्रा माबोरै सोलिदों बायनाय फाननाय दा बर्थमान एसे माने दा बर्थमान माबोरै बारा जादोंना खम जादों एसे खोन्थाना होदो हा मोजां ओमफ्राय नैबे अमायालाय हालदेंगा मोनसेयाव आं खोन्थानि बाया मुङा मानो सोंफैदों नोंलाय ओमफ्राय बाबु नों खानाया माथो जाथिरा महायनि सोंलाय नों माहायनि आं उदालगुरिनि हैद बाबा ओमफ्राय फैनाया अबेनिफ्राय फैदों सोंलाय माहायनिफ्राय सनितपुर दिखियाजुलि सनितपुर बिनिफ्राय फैदों आरो दखाना नोंसोरनिनोखा थिगैनो दङ जा बायराब्रां जाब्रां एनडिपियावसो दंमोन ना जाब्रां सार औ माबायदि मोनलाय नोंसिना माने जोंनि जाब्रां सारा आं लोगो मोनाखै ओहो लोगो मोनाखै थाफानो मोनाखै बिजों जाब्रांनि हटेलाव अमा बे मेगन खाथियाव नुवालै बा गोजा होलायदो बिदि मोनजाथारगोन बिदि साइज मोनजाजोबथारगोन बाबु हा ओमफ्राय नै दाउ आथिं फेन्दा अमानि मोदोम नाथुरनो ना गोरान एम्फौ बेफोरखौ मोनजाला जोबगोन जाब्रां जायखौ बुंदों जाब्रां ना
दिनैसो होफैजेनदों नामा मालिका फैयाखै दाबो मालिका फैथ'वाखै दिनै बसायजेनदों बबेनिफ्राय फैदों नोंसोरो क'क्राझार ओरैनो सिगांफोर दखान होखायोमोन दा दखान होयोमोन औ होखायोमोन दा आच्छा दे नैबे मा जिनिस बियो सबसे पहिले खोन्थानानै हो बेखौ ओमफ्राय नैबे मा जिनिस बाजै बियो बियो माबा माइब्रानि फिनाय लकेल खाथार औ लकेल ओमफ्राय बेसेबां बथलसेयाव बथलसेयावहाय 100 बोसोराव बेयो बोसोरसे जाबाय बबे बोसोरसे जाखो बियो हा माने बोसोरसेद्राय जाजोबाखै नैबे बेसेबां थांनाय बोसोराव 50 थाखा 100 बियो ओमफ्राय बेलाय गिदिरा नैबे गिदिरा 200 नंगौ ओमफ्राय बियो खुनु माबा गैया दा बाजै साइड इफेक्ट गैया गैया फेगोन नामा ना फेनाय नङा एसे लासैनो फेगोन मोथो नंगौ मोथोसो गोदै ना मा बेलाय ओमफ्राय गोदैथार माबायदि गोदै बेरे मोदैफोर बायदि औ गोदैथार मालानिफ्राय होफैखो बाजाया आङो बावाखै सफैनायानो दिनैसो होफैखादों आच्छा थांनाय बोसोराव ओरैनो होफैखादोंमोन दा थांनाय बोसोराव वाटार मालन क'क्राझार सेरफांगुरि औ सेरफांगुरि बेखौ नुनाय बायदि मोनखादोंमोन आं बाजार आंखौ सेरफांगुरि बाजाराव माबाफोर फिथाइ सामथाइफोर फानो आङो सेरफांगुरियाव फानो ओमफ्राय बाजार दिना औ बङाइगावबो फानो आं सापागुरियाव ओइ देखो माने खिन्थु आंना न'आ माबायावसो मा होनो सेरफांगुरि गसाइनि सिनायाव बेखौ लोंनांगौ ना मा मानखौ बुगासिनो हाला नै सासेया जुथा गानना फैनानै ओमफ्राय सासेया हनै गामसा गानना फैलायथिदों हाला नङा आं गाखोयो सेमोन रेकर्डखा 8 बार नुलायबाय थाखायो ओरै ओइ बाजै नोंनि आइसक्रिम जानायखौ बिराद गोथाव नुदों नंगौ नामा नै आं दहाय बिराद मोजां खेबखुमाबाय ओमफ्राय बिसोर नोंनि बाजैनिनो गोजा नामा मा नाम बाबु माहि हा माहि होद नोंनि नामालाय माबोरैथो माहि जाखोब्रा माहिद हा माहिद माहिद औ एम्फौ ओहो मोजां बुङो मा नाम माहिद आच्छा मा क्लासाव फरायो नोङो माहिद बर' बबे जायगानि रङियानि हाबाब रङियानिफ्राय माला फैखो मैया हा मैया बहा थाफैयो हा जों आमगुरियाव थाफैदों जों आमगुरियाव थाफैदों रङियानि मा बाजै नोंसोरो नंगौ मा गामि रङिया खावरुफारानि खावरुपारा माबेजों खावरुपाराब्रा खावरुफारा देवलखुसि देवलखुसिजों बांगाल जायगा दा बेहाय बांगाल गोजा माने गुरिया गोजा आरो जेनेबा गुरिया मुस्लिम अखमनि गरिया गोजासो ना नंगौ आच्छा नोंसोर गासैबो दाबाजोबनाबो बागानसालि जोङो मियानो फैना थाफैदों बै माबायाव निउ आमगुरियाव ओमफ्राय हाजो गाखोनानै फैखाथारदों आरो हाजो गाखोनो फैखाथारदों हाजो मा गाखोनोथ' मोनखाथारा नोंसोरो मोनखाथाराथ' आरो बेनिखायनो लुगैनानैनो ओमफ्राय बिसोरबो दा साथामबो ए नोंसिनालाय रङिया मा गामि खावरुफारायानो खावरुपारा ओमफ्राय बेवाय माला एखे गामि दरसेनिनो गोजा ओमफ्राय मा मालिकफोरा फैयाखै खाना लाबोनांगौ रायजोआव जानजियाव खाना लाबोनांगौ गावबा गाव फैनो नाङा जानजियाव खाथाबना लाना फैनांगौ मानो लाबोआखै बाजै फैनो गोसो गैया फैनो गोसो गैयिखौबो गोसो गोनां खालामनांगौब्रा नोंना फंबायखौ मानो लाबोआसै फैयानो आथिङाव खाना लाबोनांगौमोन रङियानि नै बावहाय हाजो मानखोनायाव लोगो मोनफैदों ओमफ्राय खावरुपारा ना मा बावजोब्बाय दे खावरुपारा ना मा खिन्थु बिसोर जि जायगाखौ खोन्थादों बे जायगायाव मुस्लिमानो बारा नङा नङा अखमिया मुस्लिम गोजाथो गिलायलाङो मालाबा थांनोबो गिलायलाङो थ' दिनैनि बे ब्लगाखौ एसेयावनो दोननो नागिरबाय आरो बे ब्लगनि नामानो जाहैबाय डेन्जार जाय हाजोखौ दिनैहाय डेन्जार हाजो मानखोनो सानदोंमोन खिन्थु बे डेन्जार हाजोआव मानखोनो हाहैनाय जायाखै आरो गोरलैफोरानो ओरैबायदि डेन्जार हाजोखौ मानखोहैदों नै सासेयाथ' वाव बैसागुल' मारिलांबाय खिन्थु दाहाय बिना
हाजो गोजौनिफ्राय जेब्ला ओंखारबोगोन अब्लानो नक्सायानो सोलायलांगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामजानाखै दिनैनि बे डेन्जार ब्लगखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोसे आं एनिथिं एमजे आरो सोमदोन बरगयारि दिनै बर'नि ट्रेडिसनेल गामसा आरो गस्ला आर'नाइ गानना फैदों बाय बाय